रौता समस्यायावथ' बिपिएफआ बिराद स्ट्रं एबार उल्टा रिजाल्ट जागोन एबार जों खमावबो 7टा समस्तिखौ जोङो उदालगुरिनिफ्राय देरहानो हागोन बिपिएफआ माने दुर्बल जाबाय गासिबो फैजोबसिगोन किन्तु जों होनखादों बे समावनो बे एखेबारे नंखाय दिनै बे थारैनो प्रमान जाबाय जोंहा सन्जय बिथाङा गाव निजेनो दिनै जोंजों रायलायफैफिननानै फैफिनबाय आरो बिथाङा जोंनो खोन्थाबाय थारैनो बिथांमोना माबा मोनसे लब देखायनानै थगायनानैसो बिथांमोनखौ लांदोंमोन किन्तु बे साननैसो थांनानैनो बिथांमोननि पार्टियाव मा सोलिया गासिबो मिथिजोबखाबाय ओंखायनो दिनैसिम रौता समस्तियाव जेसेबांनाखि UPPL दोलोआ बा नीलत स्वर्गियारिया जयन होबाय थादों बे जयनफ्रा फ्राय नंखाय लब देखायनानै सोरनोबा थाखा फैसा जासिनानै किन्तु बिथाङा जयन होनाय लोगो लोगो आंथ' ओरैबायदि मोनदों माने अखानायैनो जोंजों फैफिननो नागिरो आं दा जयन होख'नोसो हायाखै आरो बिथांमोननि बायदि जोङो इमान प्रचार खालामाखै किन्तु सानफ्रामबो जोंनाव माने मा होनगोन 100 200 300 लागै जयन जाबाय थायो दानि बावैबो आङो दरथाम गामियाव आङो जयन होनानै फैदों दा ओंखायनो रौता समस्तिनि जितु स्थिति रौता समस्यायावथ' बिपिएफआ बिराद स्ट्रं देग्लाय माने नीलत स्वर्गियारि हिसाबैनो गावनो दुर्बलखा आरो UPPL दोलोनि सायावथ' रायजोआ बे 5 बोसोराव माबायदि गोदै गोखा मिथिजोबखाबाय एबार ओंखायनो बिथांमोननि सायाव रायजोआ आस्था गैया आरो बर्तमान जाय दानि EM नीलत स्वर्गियारि बिथांनि सायाव एसेबो गोजोननाय गैया 10टा समस्ति उदालगुरियाव बेबायदिनो 10टा समस्तियाव बिपिएफआ मोनबेसे एबारथ' बिराद उल्टा रिजाल्ट जागोन थांनाय बाराव जोंनि थाखायनो सरकार जायासै जोंहा दुखु मोननाय दं जों सासेल' देरहानो हादों एबार उल्टा रिजाल्ट जागोन एबार जों खमावबो 7टा समस्तिखौ जोङो उदालगुरिनिफ्राय देरहानो हागोन मोनसे खोथा बुंदोंमोन हाग्रामाया सेंगोल बेखौ लानानै गोबां दावराव जागासिनो बेखौ लानानैथ' दावराव जानो गोनां जेबो खोथा गैया जों हाग्रामा महिलारि बिथांखौ जों बयबो मानियो जोंहा जोंनि गेजेराव रायलायनाय जोंहा देरहाथारनांगौ जाहाथे जों बयबो सिरियास जायो बेखौ खामानि मावनो थाखाय बिथाङा बुंदों आरो जोंनि सरकारखौ